आं दायो आलासिफोरनो साहा रेडि खालामगासिनो दं आरोना। आं अनासि फिथा मोननैबाबो बानायदोंमोन, ओमफ्राय बेखौनो आं आलासिफोरनो होनो होननानै रेडि खालामगासिनो दं आरोना। साहाबो फुदुंखांबाय, फिथाबो बानायखांबायमोन, ओमफ्राय दा आं हैनो थाखाय आं रेडि खालामगासिनो दं आरोना। आलासिफोरा 6-7 बिदि दंमोन आरोना लोगोफोर, ओमफ्राय आं बेखौनो माने रेडि खालामगासिनो दं आरोना। ओमफ्राय फिथाया मागोनिनोमोन, ओमफ्राय माने अन गुन्दैखौ फोराननानै भैयामाव सोना दोनदोंमोन आरोना। ओमफ्राय बेखौनो आङो एसे आलासिफोर बानायनानै होनाय जाबाय आरोना लोगोफोर। दा बेखौनो हैनोसै। ओमफ्राय नै आं दायो आलासिफोरनो साहा होखांनायनि उनाव ओंखाम संखांबाय। ओंखाम माने कारेन्टआव जाननानै होदो ओंखामखौ। ओमफ्राय आं नै बिथिंगालि दालि संबाय, दालियाबो मोनबाय। ओमफ्राय बयलार बेदरखौ आं मोजांसे बयल खालामनानै लाबाय। आं मानामुनिजों संगोन आरोना दिनैहाय। मानामुनिजों ओमफ्राय बयलार बेदरजों बिराद मोजां जानो लुगैदों, बेनिखायनो आं बयलार बेदरखौ मोजाङै बयल खालामनानै लाबाय। ओमफ्राय आं दायो नै बेदरखौ सेरनानै लाग्रोनोसै, ओमफ्राय बेनि उनाव आं मानामुनिखौ होगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आं बेदरखौ सेरबाय लोगोफोर, मोजांसे फ्राय खालामनानै लानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आंहा कारेन्टआवहा ओंखाम जानदोंमोन, ओंखामाबो मोनबायानो नै लोगोफोर। दासो मोनदों ओंखामा। ओमफ्राय नै आंहा बेदरा जि मोजां फ्राय जाबाय लोगोफोर। आं मोजां बयल खालामनानै लाखादोंमोन नालाय, ओमफ्राय आं एवबाय आरोना, जि फ्राय मोजां जाबाय। ओमफ्राय आं दायो नै बे मानामुनिखौ मा बुङो बयलार बेदराव होनोसै आरोना। अमासो बुंफ्लांलायनो नागिरदों, अमा बेदर जाबाय थानायखाय। ओमफ्राय नै बेदरावहा आं मानामुनिखौ होबाय आरोना लोगोफोर। माने दाख्लै साननैसो अमा बेदरजों मानामुनिजों जाबाय थादोंमोन नालाय, ओमफ्राय बयलारजों दिनैसो फार्स्ट जादोंमोन आरो। ओमफ्राय अमा बेदरजों जाबाय थानाय जादोंमोन, ओमफ्राय बयलार बिदि दाउ बेदरफोरजों जानाय जायाखैमोन नालाय, ओमफ्राय दिनैसो जादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आं मानामुनिखौ होबाय बेदरावहा। दा एसे मोजां एवख्रबनानै लानोसै। नै एवख्रबबाय आङो मोजांनो। ओमफ्राय आं दायो नैबेयावहा बेदरा एवख्रबनाया जि मोजां जाखाबाय नालाय मानामुनिजों। ओमफ्राय आं दा बेयावहा दै गुदुं होगोन आरोना। दै गुदुंखौ आं कारेन्टआवहा गोदौ होना दोनखादोंमोन। ओमफ्राय आं दा बेखौनो मा बुङो ओंख्रियावहा भाजियाव होनोसै आरोना लोगोफोर। माने दै गुदुं होयोब्ला माने थाबनो जायो आरोना, मैगंफोर थाब मोनो आरोना। हाय लोगोफोर, गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनायखौ जासिहरबाय। स' दिनैनि भिडिअआनो जाहैबाय, जों माने जोंहा बिजावजालि आरो बेवाइनि फिसाजो हरदोंमोन आरोना। थांनाय समबारावहा हाबामोन, ओमफ्राय दा बिसोर न'आवहा आलासि जानो फैदों आरोना। ओमफ्राय बेयावनो जोङो थांनो नागिरदों आरोना, जोंखौ लिंदों। ओमफ्राय बाबा आइमोना थांग्रोबाय, ओमफ्राय जों बाइजों आंजों थाङाखै, ओमफ्राय जारौबो थाङाखै आरोना लोगोफोर। ओमफ्राय जों दायो माने ट्रेक्टर सालायनाय ड्राइभारफोरबो दंमोन नालाय, हाजिराफोर दङमोन। ओमफ्राय बिसोरनो ओंखाम आरि होखांजोबनानै संखांजोबनानै ओमफ्राय जों दायो थांनो रेडि जाबाय आरोना बिस्रानावहा। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोनाबो, आं देखायलांबाय थानोसै। ओमफ्राय उपायथ' गैखायाना लोगोफोर, फिसा लानानैबाबो ब्लगखौ बानायनांगोन नालाय लोगोफोर। नै फिसाखौ बानानै लाबाय, ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै आरोना लोगोफोर। बिदिब्ला नायलांबाय थादो, जिखिनि हायो आं नोंथांमोननो एसे भिडिअनि गेजेरजोंनो देखायलांबाय थानोसै लोगोफोर। पेन्सि खानायथ' पुपु खाबाय नै। नै नायलाय मामा सना नै एलाय मबाइलाव नायदो। फैदो फै आयै, देनां नायनांगौ न', सिखा गोदोल जाबा नायनांगौ न'। थांनोसै जोंहा नै, सासेया बाजाबाय उन्दुलांबाय।
दरजाखौ मारै थिन मा माखो थांनोसै मनु मनु खानाय खाबाय दिनि खानाय खाबाय टिटिटि नुबाय टिटिटि नुबाय नाव मबाइलखौ दांहरनो नागिरदों बाय सोरां हादाननि गयबारि नै स्राय स्रायनो जोंनि लागोनि लामाया नै बिदि रायजोफोर बिथिं जाबाय पानिलाव बारि नैबे जाबाय जोंहानि फैनाय लामा सान हाबसिगोन पेन्सि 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 बाजार बेरा गोदान होनायखाय मोजां नुबाय आदा जि मोजां नुखाबाय ओमफ्राय दाउ सबाय दाउ हाद्रिया साननिया हिनजावफोरनि बेग लायै लायै फैबाय जोङो जानिखो उन्दुदो मददगिरि बिमाया बिमाया मा खाथियो खामजादो जा जा गुरैसो खेवनो नाङा हा ओमफ्राय जोङो नै सफैखांनानै मुरि जानोसै खैना दराया लाबोदोंमोन मुरि बिस्कुट मिस्थि बायदिसिना लाना फैदोंमोन ओमफ्राय जों जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै मा बुङो जाखां लोंखां ओंखाम आरि जाखांनायनि उनाव खैना दरायावबो थांफिननो नागिरबाय आरोना न'आवहा माने बिसोर हर थालाङा बेनि थाखायनो माने थाब थांनो होननानै बिदाय लाबाय आरोना न'खरनि मानसिफोरखौ ओमफ्राय आङो जिरायनानैनो भिडिअखौ लाहरबाय थाबाय मानो होनोब्ला जोंहानि मा होनो बाबामोन आइमोन दङमोन आरोना बेवाइ जानाय बिदिनो आंनि सोमोन्दो देरसिन जानाय दंमोन बेनिखायनो आङो बिदि माने भिडिअ लानो उसुबिदा मोनो नालाय बिसोरनि सिगाङाव बेनिखायनो आङो जिरायनानै भिडिअखौ लाहरबाय थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो नै जोंना दिउरि बाबा जायो आरोना ओमफ्राय माबा माबि बुजायगासिनो दं आरोना लोगोफोर नै जायै दायो जोङो जाखां लोंखां गासिबो फैजोब्बाय गामि गिदिंलांनोसै पाका लामा र' सोरां हादाननि लामाखौ माहाय देखायनि र' मामा र' जोंनि गामिनि मेन लामाया बेनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे जाबाय जोंनि सेन्टार सका आरोना बेयावनो जोंनिया गुदुं गुदुं साहा रुटि फिथा बायदिसिनाफोरखौ मोनजायो मोनलोङो आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर ओमफ्राय जोङो राइट साइडथिं गिदिंलांनोसै आरोना न'आव थांनोसै